खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 फेब्रुवारि 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, गोबां आय जागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां, आयाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाबखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, गुबुनजों अनसायजागोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, समाजाव मान बांगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां, गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि सोरबा आगुनि लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन बबेबा सुबुं गुमैयाव बाहागो लानो खाबु मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गुबुनखौबो हेफाजाब होनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोदान खामानिखौ जागायजेननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन नाथाय अब्लाबो सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन सोरनिफ्रायबा गाज्रि खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन
आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंगोन, नाथाय अब्लाबो सांग्रां जानांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।